खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि जर'खा खौरां आरो बे समाव मख'नांगोन दि आसाम विधानसभा बिसायख'थिया आरो गेजेराव माखासेल' दान दंसै आरो बे आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गाव गावनि राजखान्थि दोलोखौ जाफुंसार खालामनो थाखाय गावबा गावनि साननाय एबा गावबा गावनि थांखिफोरखौ बे समाव फोरमायलायदों थिग बेबायदिनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसिखौ लानानै एबा बिटिसिनि गासै मोन 15 बियाबखौ लानानै बाथ्रा बुंदों आरो बे समाव बुंदों जे बिटिसि बियाबाव खमैबो मोनबानिफ्राय मोनद' बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि फसंनो हानाय गोहो दं होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिसिनि गासै मोन 15 बियाबनि गेजेराव बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय मोनबानिफ्राय मोनद' बियाबाव विधानसभा बिसायख'थियाव बिजाथि फसंनो हानायनि मोनसे परिबेक एबा मोनसे थासारि दं होननानै बे समाव बाथ्रा बुंदों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथां थामहिनबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो एबा बिथांनि मुंखौ लानानैबो माखासे मानि बाथ्रा बुंदों जेराव एलायन्सआव दं आथिखालाव इउपिपिएल बिपिएफ आरो बिजेपि एनडिए जों जथायै बे समाव एलायन्स दं गासै मोन 15 बियाबाव माब्रै बियाबखौ रानलायनानै फैबाय थानाय समाव विधानसभा बिसायख'थियाव माबोरै बिसायख'थि गेलेगोन बेखौ हाग्रामा महिलारि बिथांनियाव सोङोब्ला साबसिन जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय बिटिसिनि गासै मोन 15 बियाबाव खमैबो मोनबानिफ्राय मोनद' बियाबाव बिजेपिनिफ्राय बिजाथि गसंनो हानाय मोनसे थासारि दं होननानै बे समाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा প্ৰাৰ্থী ঘোষণা আমি ফেব্ৰুৱাৰী মাহৰ ফাৰ্ষ্ট উইক ছেকেণ্ড উইক এনেকুৱাত কৰি দিম এই বিষয়ে হাগ্ৰামা মহিলাৰ লগত কথা পাতক মই কমেণ্ট দিয়াটো উচিত নহয় বিটিচিৰ বিষয়ৰ ওপৰত এনেই যদি চাই বিজেপিয়ে 5টা 6টা সমষ্টিত খেলিব পৰা বিজেপিৰ পৰিৱেশ আছে কিন্তু মিত্ৰতাৰ কথা যেতিয়া আহিব তেতিয়া পৰিৱেশবোৰ সলনি হ'ব কিন্তু ডেফিনেটলি আজি যেটো বিজেপিৰ সাংগঠনিক স্থিতি আমি 5-6টা সমষ্টি মিত্ৰতা হলেও আমি পাব লাগে বাকিখিনি আলোচনাৰ কথা আলাপাল এতিয়ালৈকে আলাপ আলোচনা হোৱা নাই আলাপ আলোচনা হলে আমি আপোনালোকক জনাম আজিতো আমি সকলো একেলগে আছো কিন্তু বিটিচিৰ ভিতৰত পৰিৱেশটো বেলেগ আৰু দিছপুৰত পৰিৱেশটো বেলেগ দুটা পৰিৱেশত আমি আছো দিছপুৰত সকলো একেলগে আছো বিটিচিত বিপিএফ আৰু ইউপিপিএল বেলেগে আছে পৰিৱেশটো হক কেনেকে কি হয় আপোনালোকে গম পায়ে থাকিব